बिहारिफ्राबो दाफुखा आरो बिनि सायाव तामिलफ्राबो दाफुखा नंगौ नंनायालाय बिसोरो हिन्दीफोरखौ बारा हिन्दी रायलाया तामिलनाडुआवथ' जाथाया जाखादोंमोन दावरावफोर जादोंबाबो तामिलफ्राबो एसेल' सैथान नालाय लाखोमाबाय। हेल' फ्रेन्ड्स, नोंथांमोनाथ' मिथिखायो होनबा तामिलनाडुआव दावराव जागासिनो दं माने दावरावआ जादों जानाया जायाखै होनना आङो माने तामिलनाडुआव आंहाबो सासे लोगो दंहैयो माबायाव आरो आंबो बेंगलरावसो थायो नालाय ओंखायनो एसे खबर लाबाय थायो जेनेबा मा जादों मा जायाखै बिसोरखौ जेनेबा फैसिगोन नामा थांसिगोन नामा माला थांगोन बेफोरबायदि सोंहरबाय थादोंमोन आं। ओमफ्राय दावराव जादों जानाया बे मोनसे भिडिअ हगारदों जे रानजा बसुमतारी फेसबुक पेजाव हगारना होदों सासे मानसिया माने त्रिपुराव दावराव जायाखै जेबो जायाखै होनना बुंदों। बिथाङा मा सप्तायाव खनसेल'सो सुटि मोनो खोमा कम्पानि सिङावनो हाबना थाबाय थायो बे नोङो सप्तायाव खनसे सानदेआव सुटि मोनो बायदि मोनदों बेखौ मार्केटाव थांनो। दा बिथाङा मिथियाखै जानांगौ आरो जेनेबा जादोंबाबोथ' तामिल मानसिफोर सुबसाब लाखोमाना होबाय नङा होनबा दा बिदिनो सोर फात्ता मोनबावनो दा बिदि लाखोमानायखौलाय दा जिखियानो जाया बिथाङा जायाखै होनना बुंदों। दा बिथाङाबो मोजाङै था जेनेबा दावरावआथ' जादोंमोन सिगाङाव दाथ' एसे स्रि जाबाय होन्दों। आं माने अनेक फेसबुकाव नायगासिनो दंमोन नालाय दा नायनानै नुबाय आङो जेनेबा दावरावखौ एसे खमायनानै होबाय। दाख्लैबो तामिलनि मानसिफोरा माने ओरैबायदि खोथा बुंदों नोंसोर तामिलाव फैनानै माबा मोनसे प्रब्लेम मोनदों नामा इसिबां आसाम बिहार खामानि मावै बेनिफ्राय थांबाय बिदि बुंदों। दा होमब्लाबो बे रानजा बसुमतारी होननायाबो गावनि नंगौना नङा फेसआ जायखिजाया आं मिथिया जायखिजाया बे बुंदों आरोना जेबो दावराव गैया जेबो गिनाङा होननानै आरो इउटुबारखौ गोबाङैनो जावदों। दा जाथाया जादों बे नंगौ बेबा बबे खनायाव दंमोन बै समाव जाथाय जानाय समाव बेखौ मिथिया नाथाय बिहारिजों तामिलजों जाखादों जाथाया। दा बेखौ बारो बिथाङा माने नैबे बाथ्राखौ बुंदों आरो हेलौ लोगोफोर हाय आं दायो दङ तामिलनाडु त्रिपुर होननाय जायगायावनो दङ। नोंथांमोना दि बुंबाय थादों ओरैबायदि दावराव जादों तामिलनाडु त्रिपुराव ओरैबायदि मानसि सुथारलायनाय दानलायलायनाय बेबायदि जादों होननानै बुंबाय थादों। दिनै आङो बे त्रिपुर होननाय जायगायावनो दं। दिनै आंनि मेगनजों खुद आङो बे जायगायाव थानानै आङो जेबो बेफोरबायदि नुवाखै। दा आङो त्रिपुर होननाय मोनसे जायगायाव स्टेसननि बारा गोजान जाया बे जायगायावनो मोनसे सानडे मार्केट जायो दैलिक सानडेआव मार्केट जायो बे मार्केटावनो आं थांगोन दिनै। दा बिथाङा मार्केटाव थांदों नङा होमबा जेनेबा हाथाय खालामनायनि भिडिअ लानानै मोजाङै दं बेबो माने मोजाङै थानांगौ आरो दा अब्लाबो बेना बुंनाया जायाखै आरोना जेनेबा इउटुबारफोरखौ जावनाय जाहैबायना आं गाज्रि मोनदों एसे मानो होनबा जाथायाबा बबेखिनियाव जादों बेबो मिथिया आरो जोंबो मिथिया जाथाया बबेखिनियाव जादों आरो जाथायाथ' जानो मा गोब्राब मा बाथ्रा दानो जागोन दानो सिरि जागोन दानो सासे मानसिखौ दानथारबाय दानो सिरि जाबाय बिदिसो जेबो माबा गैया जाथायाथ' जानानै थांनायखौ रावबो फात्ता मोनखाया। आङो नैबेयाव दाख्लै सासे कानाडा मानसिखौ गाग्लि बुदों जोंनि माबा खाथियाव बेखौ सोरबा मिथिदों आंनो मिथिदों आंनो साननै उनावसो मिथिदों बेखौनो मिथियाखैमोन आं माने गावसिनि कानाडा जादों आरोना गाग्लिलायदों मानिबा थाखाय बाथ्राया एक्सिडेन्ट जादों होनना बुंदोंमोन आरोना बेखौ मिथिया जायखिजाया आंनो मिथियाखैमोन बेखौ साननै सानथाम उनावसो मिथिबाय आङो। अब्ला बेलाय कम्पानि सिङाव थाबाय थानानै बहा मिथिनो कम्पानि सिङाव खामानि मावबाय थाबाय बेयो दाख्लै रबिबार एसे बे सानडेआव हाथायाव थांनानै मार्केटाव भिडिअ खालामहैबाय ना अब्लाबो मिथिनो बिलाय दा जिखियानो जाया जाथायाथ' जादोंमोन जानायालाय ओमफ्राय दा बिहारिफोरजोंसो जादोंमोन माने बिहारिफ्राबो आरो बिराद दुगाना गावसिनि माबाखौ लानानै हिन्दी रावखौ लानानै माने आरो नैबे कानाडायावबो कर्नाटकआवबो माने बिहारि सुबुंफोर दङ बिराद दुगा खोन्थायो बिसोरबो माने गावसोरखौनो जौगानाय हारि होननानै माने रावनिबो सिङाव थानो नागिरा। आंजोंबो अनेक बिहारि गथ'फ्रा खामानि मावबाय बेखौ लायलै बाबु बेखौ लायलै बाबु होनबाबो मानिनो नागिरा। दा बिहारि गथ'फ्रा आंजों बिराद खामानि मावबाय नाथाय जोंनि सायाव थानो नागिरो माने जौगानाय हारि जाहैबाय ना जोंनि सायाव थानो नागिरो। ओमफ्राय दा बिसोरनि एसे लोंलायनानै बबेबा खनाफ्राव बारफ्राव जाबाय खोमा दानलाय सुलायफ्रा आरो बिसोरबोथ' बिहारिफ्राबो दाफुखा आरो बिनि सायाव तामिलफ्राबो दाफुखा बिदिनो होलायलायबाय खोमा आरो दा मोनसे भिडिअखौनो आरो बिहारिनि खोथा मोनसे भिडिअ बा भाइरेल जाबाय बा सासे मानसिखौ बुथारफ्लांबाय बेखौनो फुराना भिडिअफोरखौ भाइरेल खालामना होबाय खोमा दा गोबां मानसिनानो स्टेटास नुदों आङो। दा जिखिजाया भिडिअखौथ' आं गोबांखौनो नायदों माने नायनाया ओमफ्राय गोदोनि नांला बंसा 22-23फोरनिबो फेसबुक पेजफ्राव माने इउटुबफ्राव बिदिखौ नुलाजोब्बाय आं माने नंगौ नंनायालाय बिसोरो हिन्दीफोरखौ बारा हिन्दी रायलाया माने गावसिनि तामिल स्टेटआव थांबाथाय तामिलनाडु स्टेटआव थांबाथाय हिन्दी रायलाया गावसिनि तामिल भाषाजोंनो रायलायनांगौ जायो। आंबो चेन्नाइ टिनेगाव थांदोंमोन बेयावबो माने बांसिनानो हिन्दी रोङा आरो नैबे कर्नाटकआवबो ओरैनो 20-25% हिन्दी रोंगौ आरो बांसिनानो रोङा। दा होमबाबो जों सोलिनानै दं एसे एनै माने गावसिनि लेंगुवेजखौ सोलोंनानै आरो गावसोरो जोंनि स्टरफ्रावबो फैनानै बुंफैबाय थाखायो माने कानाडा सिगलिया तुम
होनना बुङो ओमफ्राय जों बुङो थोड़ा थोड़ा सीख लिया क्या आता है तेरे को एमबी को सर ये बिदि बायदिसिना रायलायनांगौ जायो माने बारा रोंजोबा जोंबो ओरैनो थरथा थासो दांना होलाबायो दा जिखियानो जाया तामिलनाडुआवथ' जाथाया जाखादोंमोन जानायालाय नङाबा बिहारिफ्राबो इमान दावराव खालामा आरो दा दावरावखौ जादोंबाबो तामिलफ्राबो एसेल' सैथान नालाय लाखोमाबाय आरो मोनसे कम्पानिनिफ्राय खमबाबो 50 जनसो खामानि मावग्राफ्रा ओंखारबोनो नागिरदोंमोन बे 50 जन खामानि मावनो ओंखारनाय नागिरनायाव दा बिसोरो माने फैनानै इउनियन लिडारनि मानसिफ्रा फैबाय नामा लेबार इउनियन लिडारनि मानसिफ्रा आरो कम्पानि मानसिफ्रा 50 जन जुदि खामानि मावग्राया कम्पानिनिफ्राय जुदि खनसेनि 50 जन ओंखारबोनो नागिरोबाथ' कम्पानिया बन्द जाखागोन ना बे हिसाबै एसे तामिलनि मानसिफ्रा फैनानै एसे बुजायफैदों आरो नैबे भिडिअखौ नायलाय आप लोग का व्हाट्सएप में एक मैसेज आ रहा होगा बराबर से देख रहा होगा आप लोग पूरा अपनी कि किसी को मार रहा है काट रहा है किसी को कुछ कर रहा है कुछ तो ये सब जितना है सब कुछ फेक है और जो न्यूज दिया हुआ है 20 मार्च तक खाली करना होगा इंडिया आदमी तो ऐसा कोई बात नहीं है दा बिदि बुजायफैदों आरोना दा जाथाया जादोंबाबोथ' आरो चुपचाप थाबाय नङा होमबा जेबो नंला जानायाथ' जानानै थांबाय जानायखौलाय आरो बहाथो मा खालामनो हाबावनो दा जिखियानो जाया जोंनि मानसिफ्रा एसे थाल लाना थादो मानो होनबा जाथायखौलाय आरो माला मा जायो मा मिथिया आरो जोंबोथ' बिदेशाव थानाय मानसि जोंनि जिउआथ' माला मा जागोन जों मिथिया जोंबो आरो बिदेशाव जिउ दान होननासो फैखानाय मानो होनोबा न'खरनि एसे हालोदनि थाखाय ओरै ओरै खामानि मावनानै बयबो जोङो बिदेशाव जों गावनि जिउखौ दान होननानैसो फैनाय जायो मानो होनोबा जों माला मा जायो जोङो मिथिया दा आंनि बुंनांगौआ बेखिनियानो माने रानजा बसुमतारी इउटुब चेनेल रानजा बसुमतारी फेसबुक पेजनि लिंकखौ आं नैबे गाहायाव होना होदों भिडिअनि गाहायाव थांना नायहैबानो जाबाय माबायदि फिदों बिथाङा आरो माबायदि गावसोर सानैजों थांनानै हाथायाव मार्केट खालामहैदों मोजाङै दंबाथ' बिथांमोनाबो बिदिनो थानांगौ दा बेखिनिखौ आं दोनथ'नाय जाबाय जोंनि भिडिअ एसेनोसै गोजोन्थों